दै होफबसै बेहाय आलु गायखानायमोना नै जोगोनार गोनां गोनाङाव फोला। नै जोंना साराया सारिग'माखा जायोना रायजोफोर। हेल' रायजोफोर, गिबि गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे रायजोफोर। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै। नै मादैया दिनैयो बै फंबायनि बारियाव थांसैलाय, एसे हा जावग्लिहैनोसैलाय। दासो जोंहा मैथा फोनायनि धुम जानो नागिरदों दे रायजोफोर। नै मादैया लाखाबाय मैथा बेगरखौ सोमनानै खुबैहैनोसै जावग्लिनानै। आलु फोनायनि एसे जायगा दंमोन नालाय, बेखौ जावग्लिनानै फोहैनोसै। थांबाय थाबाय नै मादैया लामा लामा। दिनैनो जावग्लिनोसै, दिनैनो फोबोखानोसै खनसेनो। गाबोनबाथाय जोंहा टाइम मोनलालाय दे रायजोफोर। मा खालायदों नोंसोरो? मा खालायदों? जाखांबाय बैग्रि? हं नै रायजोफोर, नुहुरखोना नुहुरदा आंनि बाजैजों आंनि आब'जों बेखौ हास'बाय। बैग्रि जालायलायदोंनो मालाय सानैजों। थांबाय थानोसै। मा खालायदों? मैगं आंबो नै मैथा एसे गारना हैनो बैहाय। गामिनि नालाय रायजोफोर, बयखौबो लोगो मोनलायनाय जायो। बारि बारि खामानि मावसावजोबदों नालाय बयबो। आंनि फंबायनियावसो दे। दाखालि आङो कफि लायनाय माबा लायनाय जायगाया बेनो। नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ। नै मादैया मोनहैनोसै। मोनफैबाय नै रायजोफोर बागानाव मादैया। हनै आंनि बाजैया। नोंहा फोखांबाय? जोंनि आयंनि बिहामजो बाजै हनै नङा बेनो। जायखिजाया बे सायाव दै बुरजा होनोसै, ओमफ्राय फोलाबायनोसै। मैथायालाय बेहाय दै लोमोना, उनाव ओरैनो माबानायनि दै लोमसान्दि जानाय। टमेट' नै रायजोफोर, टमेट'आ बारा गिदिर जानाय नङा नामा? मथराबो रायाखै नै, हावरि माबानोसै मोनजिर मोनजिर जाजोब्बाय। कफियाबो एसे एसे राबावनांगौ, गायबालाय मोनजायो ना न'आव एसे। आरो कफिफ्राबो न'निया न'निथार गोथावा। र' मालाबा लाथारबा लांदो थोबनैसो न'निया। बेखायनो हावरि लावगौ जावग्लिग्रोबाय आं, जावग्लिनोसै रायजोफोर। उनाव फाथ'आबो जावग्लिदों, खदाला गंनैबालाय जावग्लिसिन जावग्लिसिन जावग्लि जाबायमोन। नै रायजोफोर, मादैया जावग्लिलायबाय, मैथा खुबैनोसै दे रायजोफोर। मैथा खुबैनो फैखाथ', मैथा खुबैनोसै। दै होफबसै बेहाय आलु गायखानायमोना नै जोगोनार गोनां गोनाङाव फोला। जोगोनारखौ दोननोसै, जोगोनाराबो मोनजायो खोमा थाइसे थाइनै। जावखुग्राजोंसो मोजां जागौमोनदां ना लावग' लाबबा जा जायो। जाथ'बाय दे बेयो। ओइ आरियान, मा मेथाइ जादों? उनि मा मेथाइ जादों आबौ? मा मेथाइनि नाम खोन्थाल'। मा जादों? आयै आंनि फिसौफोर दे बिसोरो, आंनि आदानि फिसौफोर फैसावजोबदों। नाय खेहान, बेहा आंनि फंबायनि फिसाला, नैबेहा आंनि बाजै, बिनिनो फिसौफोर बिबैनाव फैसावजोबदों जोंनि गामियाव। गोथाव। नोंसोर बेखौ मोनजालाहाय। मा मा जादों नोंसोरो? नै मोनजाबाय। मा मा जादों बुजिया, मा मा जादों? मोनजाफेरैसो सोलालायो। ओमफ्राय अनियाबो खोन्थादो मा मा जादों आबौ। बुजिया होनदों, बुजिया। आयै आं साम' खिंखिरियासो गोथावथार। मैगं फोनो फैनायाव बाजैया साहा लोंनो लेंहरनायखाय बियानैफोरबो फैजोबदों नालाय, आङो लोंनो हाबफैबाय। माबाया गिथिया गैया, गिथिखाया जादो दे। गिथिखाया। रायजोफोर, जोंहा। बिबोनां लावग'आ नै जोंहा बन सिनथारलायबाय। बे नङाबानो गैया दे सिननाय मालाय नै दामनानै देनानै बिसिबांबा इन्टारेस्ट खालाम खालामसिनो जोंना मावो दाङो। ओमफ्राय हास'खांजोब्बायना बना गासिबो? होमबालाय दाखालि लारु फैबानो ना हास'जोबखालांदों। दाखालि बिबोनां फैदोंमोन ना जोंना फौजिया, बे फैबानो हास'ना होलांजोब्बाय सानैजों दुम दामनो। दा सिनबाय थाबायल'। जाबथ'नाय जायाखैना सिननायखौ? नै बेनो हास'जोब्बाय, नै ओरैबो दं आरो हरैबो दं। देखायहरनोसै आं। नै बेलाय बैनो बेल' बना थोआ दे रायजोफोर। जोंहा 3,500नि लाखिदोंमोन, बेयो बोसोरावनो ट्रेक्टर गंब्रै गंबासो नांगौ। जोंहा राजुहुवा ओंखामखौ बैहायनो सङो नालाय, माबायावनो बनावनो ओंख्रि बुरजा ओंखाम बुरजाखौ, ओमफ्राय ओरैनो फिसा फिसौआ गेसाव संजोबो। ओंखायनो जि बुरजा नांगौ जाहैयो, लाखिबावनांगोनसो बुथुम बुथाम। बे न' लुनायनि बाख्ला थखथा बेफोरखौसो संलाबायजोब्बाय दाखालि। नै जोंनि लाव बैसांखौ एसे देखायहरनोसैलाय। अह बिमा दैन्दैया जोंना मा लायनो नों? अमा नायनो। अमायाबो मा जादोंथाय? नै लाव बैसाङाव लावआनो ओरैनो थायो, ओरैनो नस्थ' जायो जोंना। गिदिर गिदिर दाखालि थाइनैयाबो नस्थ' जादों। नै बेसेबां गिदिर गिदिर देरो, नस्थ' जायो। रायजोफोर खोन्थाहरदो सोरबाफोर मुलि मोनथियोबा। मालायना जाथ'लायनो हाया जोंना, मानसि बुरजाखाय गियो नामाथाय जोंनाव लावफ्राबो थाइनो गैयानो। फांसेयाथ' नै मरं जरंसो जाबाय, ओरै गैला। बे थायाबा बेखौ हास'नानै होनोसै। हारसानि हासारखौथ' होनो बायो नालाय, अर्गानिक गोबोरखिनिखौसो जानो लुबैयो नालाय जोङो। रायजोफोर नै जोंहा मोनानि खायद' जानोसैलाय। दाउ बेदर एवनोसै। दाउ बेदरखौ एवनानै लाब्राखौ जेबो गैयामोन नालाय लाब्रा गोजा संग्रोदोंमोन। नैबे दाउ बेदरखौनो होसननोसै दा। सेने नेने ब्र' एवनानै नै जोंना साराया सारिगमाखा जायोना रायजोफोर। सेने नेने ब्र' सेव ब्र' होसनबाय। दा लाब्रायाव होसनहैनोसै। नैबे लाब्रायावनो होसननोसै दे रायजोफोर। दा दाउ बेदरखौ स्कवास मुदुफुल आलु लागायनाय दस्रा ओंख्रि संबाय थाला, मोनसेल' जानोसै मोनायाव। फाजाफोरल' एवनोसै दा माबाफोर। ओंखाम जानोसै दे नै रायजोफोर। मादैया नै मोना गुना आं जानायखौ देखायबाय थाला। नै दहाय फुंनि मैथा बांगालजों नाजों दंमोन एसे, दाउजों दे नै दाउजों दहाय संनाया लाब्रा लुब्रा बेनो दे रायजोफोर। नै जाबाय ओरै बिमादैमोन जाबाय, मामियाबो जाबाय आंना। बिमादै उन्दैया ओंखाम हैदों बेहाय हौवाफोरनो। 10था जाबाय, गथ'फोरबो फरिखा दं नालाय। बेखौल' देखायहरबाय दे रायजोफोर। आं दिनै जानाय मानायखौ होबाय थानाय जानाय नंला। आंनि भिडिअआ बे एसेनोसै दे रायजोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन।